Udah kan dah. Maaf ya. Ayo. Udah kan. तू समझा हाँ लाफो जानाय जानांगौरा हिनजावफोराबो लाथ'नानै जेनेबा बोसोरसे लाथ'बाय बाबा थांदो होननानै थिनहरसै नहीं नोंथांमोनखौ बरायलायबाय नैबे आंनि गोदान भिडिअ'आवहाय आरोना दिनै जोङो रायजोनि खामानि मावदों ओमफ्राय भिडिअ'आ नायजोब आरोना फुरानो भिडिअ'नि सिङाव मा जायो मा इन्टारेस्ट थायो भिडिअ'खौ नायजोबाबा इन्टारेस्ट मोना सेंग्राफोर गोजा ओमफ्राय बोरायफोरबो दं नायदो एकदम खानायफ्रा नायरा फाग्लासो ओरैनो दं ना मा होनो खानाया ओरैनो दस्रा नंगौ नामा ओमफ्राय नायनो माबा दाउला खिंगुरसो मारो बरागारा मानसिया नायदो ना नै हान्थु नुलायबावोसो माबाया लंपेन्टआ मा बायनो हायाखै लाबाय फुकाराव नायलाय फैलागलाय बोरमा आयौ हरिंमाल नोङा लाखिनो होनदों नामा ने फुकाराव नायगोनलै हाबलियानो मैया माबा बेटारि बान्ना बुजोबखानाय आरो नै दिनै बिदि बाननांगौ जाबाय आरो हिनजाव लाबा बिनि रासि जाबावगोन खोमा खस्थ'रा ओंखायनो हिनजाव लायो हिनजावखौबो लाथ'जानाय बासोमोन दा आयौ लायै गारजोबोलां आयौ लाथ'नानै नामा गुरनायलाय हाग्राजों 10 जन लाग्रा नुखायो मानसिखौथ' नायनानै लाथ'जानाय जानांगौरा हिनजावफोराबो लाथ'नानै जेनेबा बोसोरसे लाथ'बाय बाबा थांदो होननानै थिनहरसै नहीं हिनजाव लानायनि खस्थ'खौ सोलोंखादोंसै जोङो हिनजाव लानायनि खस्थ'खौ बिमानि उदै सिंनिफ्राय मिथिखायोब्रा नामा जों खस्थ'खौ बिमानि उदै सिंनिफ्राय मिथियो संसार सोरबा बुङो हिनजाव लानानै नों मा संसार जानो जों बिमा बिफानि संसार जानायखौ उदै सिंनिफ्राय नायना फैखानायखा मोनथिखानायखा माबायदि संसार जायो माखौथ' बुंनो लुबैयो माबा हिनजाव लानो हाया संसार जानो रोंनाय नङा जाम्बा लाथ'वाखैना थाखा फैसा प्रब्लेम ना नोगोद जोङो आं बिदि मानसिफोरखौहाय माने सोरबा हिनजाव लानो मा खालामना जानो खामानि दंब्ला मावना जागोन ना जों खामानि गैयाबा जिरायना थागोन ओरैबायदि प्रब्लेम आरो माबा हौवाफोरना सेंग्राफोरना ओमफ्राय नोङो मालाबा न' सिङाव सप्तासेसो न' सिङावहाय न'निफ्राय दा ओंखारग्रा दाजाबावसै नायदो माबा हिनजाव सुरिनो माबा सुरिनो खिनाया दख'ना गानग्रा हिजरा ओमफ्राय बांद्राय बेरायलाय फाल्थु जाबायनो माबा जाबायनो एकदम प्रब्लेम गोजा आरोना गासियावबो प्रब्लेम रा सेंग्राफोरना हामाया माथो सालदाया थास जायो आयो बिसिबां मावगासिनो दं आङो दहायनिफ्रायनो ना बिसिबां मावगासिनो दं रायजोफ्रा गोदो माबानानै मा होनो मावगासिनो दं आङो फाग्लासो खामानि गैयालै गस्ला लालायनासो थाबायगासिनो दं दालांनिफ्राय दहायनिफ्राय नुबाय आङो नुबाय फाग्लालै हामालै सालदे एसे मावनांगौ मावदोंलै सालदे मावदों नायसै गोलोमनानै गस्ला जायालां नोंनि मावनायखौ मोननैल' जायालै आं जोब्बाय मा बरियाल' होगासिनो दं नामा आंलाय नायदो नोंथांमोनहा नै औ मैदेर सर होग्राखौ माबा रोखोम बानायो एखेबारे नांबाथाय बेलथायलायगोन आरोखि ना मैदेरा माइ जायो ओमफ्राय थालिर जायो गामियाव हाखावलाबायो बिनिखायनो सर होदों नामा नै आरो गाजोल लायबावबायसो आं लाजिनाय मोनसे लांगौ फाग्लासो गाजोल लायबावबायनो आरो मा फाग्ला नुखायाखै मानसिखौनोथ' ओरै बोजोब्बाय आरोना हाग्रा सेरावहाय माबा गामिनि माबायावहाय आगेयावहाय होबाय बेखौ नै माबाफोरबो दं सावथालफोरबो दङ सावथालबो नुबाय बर'नि फाक्का रोंबावगोसो सावथालफ्राबो बर'फोरजों माबानानै थानाय लागाव खामानि जोबनायनि नामा दुगैनोसै
सुना खामानि मावो बेखौ बारो खामानियाव गैया उथुलादोनो एकदम बादों दोंना माने माबा गेयावहाय मास्टार पुश खालामदों आयौ फाग्ला गोन्दा गोन्दिल' नुलाजोबखायो खानाय सिनजादोंमोनलै बालन्दा माबायदि नुदों खानाय सिनजानायालाय नोंखौ ओरैनो खिबुजों नुदोंथ' सिम नंसामनाया एकदम जनसिना नुदों आयौ मा होनो बरसिया गोगोम फाग्ला फारसे गिदिर फिसा जाबाय नुहुरानो ओरैनिखौ नायदो नोङो जाबाय दा गिदिर ओमफ्राय ओरैनिखौ नायदो नोङो स्लिम नामा गस्ला फुनसिम गस्ला स्लिम जाजोब्बाय गस्ला फुनाय ओरैखा आरोना माबाया आयौ ओरैखा तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं ओरै थालाय दे खानाया ओरै खायथालै औ आया फाग्लासो माबा नुखायो दाउ किंफोर बायदि दा नायदो ना मा ओरैनो नायदो माबासो बियो दाउलुर खिबु दा लास्टआवहाय बेयो लांफासिना सिउलारा बियो दाउलुर खिबुल' नुहाय फाग्लासो थोस साफ्रिजों हागोन ना बिदि थानांगौबा ओरै खायथारा ओरै खायथा ओरैनो साफ्रिसो नुखायोनो नङा नै एकफोरबायदि नाखाम सिमनखौ बाजिनांगौ सायसेया बेरा ओरै बासजों फैदोंनो गाव सिमनखौ बासायनो दाना जुना गालांजाबा ओरै मनाया ओरै खाथि लाबाय दा ओरै थाबायदो ओरैलायबा भिडिअ खाथियाव ओरैहाय फरेस्टआथ' भिडिअ खालामबाय थादोंमोन ना जाम्बाबा अपानायावबो आं गिनानै गिबावदोंसो नोंखौ लंपेन्ट हासिलायनाय जायलालाल' थांबाय आंबो गरम नायहाबनानै थांबाय गैला अरलुनानै थाबाय गिगोन मानो गिया जानो फाग्ला आखाइफ्राबो नुवाखै माबाफोरखौ नामा दाउसिन दङ माबा दं थारखादा दं थोस ना नामा बुदिफोराना खोन्थालायसो रायजोफोरनो मोनायावसो जाबावो सानाव जाबावा